Hai लोगोफोर जोंनि सिक्रेट सिख्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायलायबाय ओमफ्राय दा जोङो माने नै माइबारियाव सफैनानै मोनसे खेला गेलेनो नागिरदों आरोना माने जाय आथिंखौ गेदाव नागिरदों जोङो बेनिफ्राय आरो जाय मिनिग्रोयो हाथाय खिन्थिनो मोना आरोना रुल्सआ हाथाय खिन्थिनो मोना मिनिबाबो हाथाय खिन्थिनो मोना हाथाय खिन्थिबाथाय जेनगोन ओमफ्राय दा जोङो गेमखौ स्टार्ट खालामनो नागिरदों माबायदि जायो ओरैनो माने दसे जदोंमोन जोङो ओमफ्राय इयावनो लुगैबाय ओरैनो दसे भिडिअ बानायनो ओमफ्राय आरो इदि गेम गेलेनो नागिरबाय जोङो दा स्टार्ट खालामसै आरोना गेमखौ थौदो होमबा दानिया जोङो गेमखौ स्टार्ट खालामसै आरोना सुरु खालामसै 1 2 3 हाथाय खिन्थिनो मोनला ebar second nih mini kayang ebar embar last ang koneobo jenber embar last embar hatai ko diblang udah mana ang mini grey arna bangsi sampai embar item ko umtakabe mini baina hatai muzak kai mungkin tang nai bedi item ko umtak kabe ang kontamauबो जेनबाय आरोना kontamauबो माने थानोनो हाया आङो एकदमबारे मिनिनो ओंखारनानै आं मार मिनिखायो आरो ओरैनोबाबो मानसिया kontamauबो जेनबाय आङो ओमफ्राय kontamauबो इयो देराबाय ada मिनिथारा माने kau naik nalai lagi minum kan? Ada sudah kayak begini. Bisa sampai minina. Anda mana sana? Silent saya ini alo menaruna minina. Sampai ini video ko jangan ini orang person ni saya ini sosial sebar ini ada men. माने माबायदि जायो होननानै मोनासिनि जोङो थाबायनो फैदो आरो फोथारखि जोंनि लामा दं माने न' बारि उनाव ओरैनो दसे इन्टारेस्ट खालामबाय आरोना दसे ओरैनो ओमफ्राय आरो दिनै भिडिअखौ जोंनि बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ओरैनोसोमोन नालाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ दिनै भिडिअखौ होनबा बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय